3 मान्थनि उनावहाय 3 दाननि उनावहाय माने हियारिं जागोन फार्स्ट हियारिं दा बे हियारिंआव बयबो जाय बुथारग्रा बे आरो गासै नैबे माखासे लोगोफोर दंबावो बिसोर गासैबो कर्टआव फैनांगोन। हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनैनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायबावबाय नोंथांमोनखौ। दिनैनि बे भिडिअखौ आङो मोनसे नखरनि खावलायनायावहाय लाबोनाय जादों एबा बानायनाय जादों। दा नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो आरो भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांनि बे भिडिअखौ शेयार खालामनायावनो मोनसे नखरनि प्रब्लेमा जाहाथे सल्भ जायो एबा मोनसे नखरा मदद मोननो हायो जों ससियेल मिडियानि गेजेरजों नङा होमबा रायजोफोर। आरो आं बे भिडिअआवहाय बावैसो थांनाय जे कृष्णागिरियाव जानाय तामिलनाडु कृष्णागिरियाव जे जोंनि सासे बर' लाइमोनखौ बुथारदोंमोन नङा होमबा आं बिनि सोमोन्दैबो सुंद' फोरमायगोन। नाथाय आं बिनि डिटेल फट'सफोरखौ आं दिनैबो होनाय नङा मानोना आं नखरजों सावरायनानै पारमिसन लानाय जायाखै। मा जाखो जायाखै आं बिनि सायावहाय सुंद'यै जोबथायावहाय फोरमायहरनो सानदों बे तामिलनाडु कृष्णागिरियाव जानाय जाथायनि सायावबो। दा नोंथांमोनहा बे भिडिअखौ जुदि इउटुब चेनेलाव नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो फेसबुकआव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामनानै होबानो जाबाय आरो जाय बिथांमोनहा अलरेडि फल' खालामखानाय एबा साबस्क्राइब खालामखानाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दे बिदिब्ला नोंथांमोन भिडिअखौ स्टार्ट खालाम। नोंथांमोन बे जाथाया बे बोसोरनिनो जुलाइ दानावनो जानाय जाथाय नोंथांमोन। दा जुलाइ होनोब्ला जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर हाबबाय नङा होमबा 3 मान्थ जाबाय 3 मासानो जाबाय 3 मासनि बारबाय आरोखि नोंथांमोन। जोबोद दुखुनांथाव बिथांमोनहा माने जोंनि बा आंनि कन्टेक्ट नाम्बारखौनो मोनाखै होननानै बुंदों मैया ना दाख्लैसो मोनदों। बेनिफ्राय मैयाहाय आंजों सावरायदोंमोन दा आं मैयानो बे भिडिअखौ बानायनानै आपल'ड खालामनो गोनांमोन नाथाय आंनिफ्राय एसे लेट जाबाय गोबां खामानि थानाय जाहोनावहाय आङो मैयाबो माने गुबुन सासे हिन्जावसा लोमजानाय नायनानै एसे लेट जाबोदों बेनि जाहोनाव आं मैयाबो भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै एबा भिडिअखौ शुट खालामनो हानाय जायाखै आरोखि। दा बिनि थाखायनो सरि बिनाय थाबाय नखरनिसिम आङो टाइम होनाय बायदि बा खोथा होनाय बायदि मैयानि समाव आङो भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखिसै एबा दहाय फुङावबो आं आपल'ड खालामनो हायाखिसै। दा जाथाया माने जुलाइ दानावनो जानाय ना नङा होमबा नोंथांमोन गोबां गोबाव जाबाय 3 मान्थबाथ' गोबां लेट जाबायानो। दा बिनि बे जाथाय जानायनि नखरनि जे बिदा बेबो बेंगलरावनो 1.5 मास थाफैनानै सुलाद लाफैबाय लोगोफोरनाव गोबांथारनो नाथाय जेबो खबर मोननो हायाखै। दा बे जाथाया ओरैबायदि जादों नोंथांमोन माने बे सासे जोंनिनो बर' लाइमोना विजयवाडायाव थायोमोन जाहैबाय विजयवाडा आन्ध्र प्रदेशनि विजयवाडा। दा विजयवाडानिफ्राय बारा गोजान जाया जाहैबाय माने मोनसे ना कम्पानियाव मावोमोन जाहैदों। नोंथांमोनहा मिथिखागोन जायफोरा आन्ध्रायाव थायो बा विजयवाडा एरियायाव थायो मोनसे ना कम्पानियाव बियो खामानि मावोमोन जाहैदों। बेनिफ्राय बियो न'आव थांनो होननानै ओंखारबायमोन जाहैबाय न'आव माने जुलाइ दाननि 7 थारिखआव बियो सौहैनांगौमोन गावनि न'सिम। जुलाइ दाननि 7 थारिखआव बे जोंनि बर' लाइमोना माने न'सिम सौहैनांगौमोन नाथाय सौहैनो हायाखै आरो दिनैसिम बिनि जेबो डिटेल मोननो हायाखै। दा जोबोद दुखुआव दं नखरा। बिनिखायनो आं गासै रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायो नोंथांमोनहा प्लिज बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे जोङो बे फंबायखौ मोनफिननो हायो बबेबाफोर आन्दायबायनानै दं बा माबा मोनसे जानानै दंबायबायोबा सोरबा सासेया नुसननानै जाहाथे नुसनबायोब्ला बा सोरबा लोगोफोरजों दङब्ला अननानै बे स्क्रिनाव होनाय नखरनि नाम्बाराव एबा आंनि कन्टेक्ट नाम्बाराव आंनोबो खोन्थाहरनो हागोन नोंथांमोनहा। दा आङो बिनि फुल एड्रेसखौ खोन्थानो सानदों नोंथांमोननो बिनि नेटिभ एड्रेस माने बिनि थागिबि जोनोम जायगाखौ नङा होमबा। बिनि मुङानो जाहैबाय बिपिन बसुमतारी एज 25 बैसोआ 25 बोसोर हा बिपिन बसुमतारी 25 बोसोर बैसोनि बर' लाइमोन सेंग्रासा रायजोफोर। बिफानि मुङा सखा बसुमतारी भिलेज गामिया थाइखागुरि जिंगाबिल हा गामिया। बिनिफ्राय PONPS बियो माजबाद नोंथांमोन डिस्ट्रिक्टआ उदालगुरि गोलैयो बिसिना। दा बिथांमोनहा जोबोद माने गाब्रायनानै दं बेनिखायनो रायजो राजाफोरनि मदद मोननो लुगैदों। दा नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे जों बै फंबायनिसिम सौहैनो हायो बेखौ खालामनानै होबानो जाबाय अननानै प्लिज रायजोफोर। दा आङो बेखौनो खावलायहरगोन बिपिन बसुमतारी फंबायाबो जुदि न'आव थांनो होननानै बायसान्स गाव माने नाम्बारफोरखौ सोलायबायफ्लांनानै दङब्ला बा माबा मोनसे सिन्था खालामनानै गावनि कन्टेक्ट नाम्बारफोरखौ अफ खालामनानै गोदान नाम्बार लानानै बबेबा खनायाव नों फंबाया जुदि दंफ्लांबायोबा
नोंथाङाबो माने न'खराव कन्टेक्ट खालामहरनांगौ आरो नङाब्ला नोङो थाबैनो न'सिम थांनांगौ। आं बेखौनो आंनिफ्राय खावलायहरबाय आरो लोगोसे आं बै जाथायनि सायावहाय सुंद'यै सावरायनो होनदों नङा होमबा नोंथांमोन। कृष्णागिरि जे तामिलनाडुआव जादोंमोन नङा होमबा, तामिलनाडु कृष्णागिरियाव जे दाख्लैहाय 12 जननि गेजेरावहाय सासे सुबुङा रुंसारि जादोंमोन नङा होमबा, हरनि समावहाय माने सोरबा सिनाय मोनै सुबुंजों बुथार जालांदों होननानै आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायदोंमोन, नाथाय आं जेबो डिटेल होनाय जायाखै आरो आं दिनैनि भिडिअआवबो बिथांमोननि मुं एबा फट'सफोरखौ आं होनो हानाय नङा, मानोना आङो न'खरजों सावरायाखै बा न'खरा आंखौ दासिमबो बिनि सायावहाय ससियेल मिडियानि थ्रुयै फोसावनो थाखाय बिथोन होआखै एबा पारमिसन होनाय जायाखै। दा अब्लाबो बे जाथाया ओरैबायदि जाबाय नोंथांमोन, रायजोफोरा थिगखौनो सन्देह खालामदों आरो आंबो एसे डाउट खालामखादोंमोन। बै समाव जे आं बुंदोंमोन नङा होमबा नोंथांमोन, ब्लकजों बे बिल्डिं बानायग्रा सिमेन्टनि ब्लक थायो नङा होमबा, इथा बायदि, बेजोंनो खर'आवहाय माने होख्लायदोंदां होननानै आङो बुंखादोंमोन नङा होमबा भिडिअनि गेजेरजों। दा बियो सियर जादों नोंथांमोन, माने बै साखाथियाव दाबो फट'नि साखाथियावहाय मोनसे ब्लक दङ आरोखि, बेजोंनो माने सासे गावसोरनिनो लोगोआनो गावसोरजों थाफानायानो माने बिथांखौ एटाक खालामदों जाहैबाय मोनायावहाय। दा ओरैबायदि एटाक खालामदों, माने आंनो गासै खोथाखौहाय हुसुर बर' ट्रास्टनि बिथांमोनहा फोरमायहरदों। आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो सानदों। माने आंथ' पुलिस स्टेसनसिम थांनो हायाखै, बेनिफ्राय तामिलनाडु बे कृष्णागिरिया जोबोद गोजान हिसाबै। दा बिसोरनि गेजेराव 6 जना आदिबासि आरो 6 जना बर'मोन नङा होमबा। 6 जननि गेजेराव बर'आ सासे बुथार जाबाय, साबाया गोथाङै दं। बिसोरखौ गासैखौबो 6 जन आदिबासि आरो 7 बर'फोरखौ माने जेलाव लांदोंमोन बा थानायाव लांदों। बेनिफ्राय नैबे गावसिनि जे जानाय जायगा बेवहाय हायैनि गिदिरसिन पुलिस स्टेसनाव हरदोंमोन। दा बेवहाय गोबांथार खोथा माने सिग्रोमनानै गासैनिबो मबाइलखौ सिज खालामजोबनानै पुलिसफ्रा माने मोननो हादों आरोखि। गासैबो WhatsApp मेसेजाव डिटेल नायजोब्बाय, माने सासे नायै गासैनिखौबो नायजोबनानै डिटेल मोनबाय जे सासे आदिबासिया हरनि 2टा 2:30 समावहाय माने माबा मोनसे मेसेज खालामहरदों सोरनावबा। दा बे मानसिया मेसेजखौ आरो फिन डिलिट खालामबावदों। अब्लाबो बे पुलिसफ्रा बेखौ चेक खालामै हरनि 2:30 नों सोरखौ मेसेज खालामहरा बेखौ सेबनायावहाय बियो बायध'था सिमान जानांदों गावनो बे खामानिखौ मावदों होननानै बै जोंनि सासे बर' लाइमोनखौ बे सासे आदिबासिया गावसोरनि लोगोआनो ज' थाखानाय गावसोरजों खामानि मावग्रायानो बेनो एटाक खालामदों। बेनो बे सिमेन्टनि ब्लकजों खर'आवहाय खुबैनानै बा खर'आवहाय माबानानै आरोखि बेखौ माने बुथारनाय जादों आरोखि रायजोफोर। जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो आङो खावलायनो सानो गासै रायजो राजा बा जोंनि लाइमोनफोरा गुबुन जायगायाव थाफैनाय नङा होमबा, थाफैनायफोरखौ, मानो होननानै बुङोब्ला जों सांग्रां थानांगौ आरो फोथायनो हाया जायो बबेबा समाव, आरो बिनिफ्राय बांद्राय गोथौ एरियाफोराव थानो नाङा। दा कृष्णागिरि होननाय एरियाफोरावहाय माने अन्थाइयाव खामानि मावोमोन ना बिसोरो, गोबांथार जाथाय जाबोबाय बेवहाय। दा बेल' नङा, बेवहाय रुंसारि जानाया सिगां समावबो जादों आरो बै समावहाय 8 जन किडनेपिं खालामजादों बे एरियायावनो। दा हाग्रा एरिया, हाजो एरिया, बेनिखायनो सांग्रां जा नोंथांमोन आरो लोंनाय जानायखौ जों बयबो एसेब्लाबो खम खालाम। मानो होननानै बुङोब्ला बाहेरायाव खामायनो फैदों बा न'खरखौ सामलायनो थाखाय फैदों नङा होमबा, जोंनावहाय आसामाव बा खामानि गैयैनि जाहोनाव। दा जों केयारलेस जानायावबो माखासे बेफोरबायदि जाथाया जायो आरो जोङो लोङै जायै गुबुनफोरजों दावराव दावसि खालामनाङा। लोंनाय जानायाथ' बयनावबो थाखायो बर'फोरनाव एसेब्लाबो नङा होमबा। दा बेनिखायनो जों सानफ्रामबो बा खनफ्रामबो गले गले खावलायो बयखौबो सांग्रां जा बा लोंनाय जानायखौ खम खालाम होननानै। दा माब्ला मा जागोन बुजिनो मोना। दिनै बिथांनि न'खरावहाय खामायनो रावबो गैयामोन नङा होमबा, दिनै जुलि जाखाबाय, 2 गथ' फिसाजोफोरा दा आलाय सिलाय जाबाय आरो बिनि हिनजावाबो आलाय सिलाय जाबाय नङा होमबा। दा बेनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननायनिबो चान्स गैया बिस्रा। मानो होननानै बुङोब्ला कम्पानिनि बाहेरायावसो जादों बे जाथाया, बाहेरायावसो जादों। जुदि कम्पानि सिङाव जानायमोनब्ला बेखौ जों बा हुसुरनि बा ट्रास्टफोरा बा जों एस'सियेसनफोरा माबा मोनसे डिमान्ड खालामनानै माबा मोनसे अनसुंथाइ मोननो हागौमोन। कम्पानि सिङाव जानायमोनब्ला दा बाहेरायाव जानायाव जेबो अनसुंथाइ रावनिफ्रायबो जोङो क्लेम खालामनो हाया नोंथांमोन। दा बै जाय सुबुङा जे एटाक खालामनानै जोंनि बर' सुबुंखौ बा बर' लाइमोनखौ देथारदोंमोन नङा होमबा, बेयो माने सेलेम ओरैहाय सेन्ट्रेल जेलावहाय बेखौ ट्रेन्सफार खालामबाय। दा 3 दाननि उनावहाय माने
हियारिं जागोन फार्स्ट हियारिं दा बे हियारिंआव बयबो जाय बुथारगिरि बुथारग्रा बे आरो गासै नैबे माखासे लोगोफोर दंबावो बिसोर गासैबो कर्टआव फैनांगोन बेनिफ्राय बाय स्टेटमेन्ट लागोन फार्स्ट हियारिंआव दा बेवहाय मा स्टेटमेन्ट फैलायो बेनि सायावहाय माने डिसाइड जागोन आरोखि जुदि बे सासेल'बा सासेया गाव जेलाव थांसिगोन नङा होमबा जेलाव थांखायो नङा होमबा मार्डार बुथारनायाथ' बेनिफ्राय जुदि सोरबा सासेफोर लोगोफोर दंदेरबावोब्ला बिसोरबो बै समावहाय ओंखारगोन आरोखि दा बेनिफ्राय न'खरनो एसेब्लाबो माने अनारा एसेब्लाबो माबा मोनसे अनसुंथाइ हरनो होननानै बुंदों होननानै आंनिसिम फोरमायहरदों नाथाय बेसेबां हरगोन बाहाय जेबो फिक्स एमाउन्ट बेफोरबायदि बुङाखै नाथाय एसे हरगोन होननानै बुंदों अब्लाबो माने बे जाथाया जुदि कम्पानि सिङाव जानायमोनब्ला बा कम्पानिनि आन्दाराव जानायमोनब्ला बाहाय माबा मोनसे क्लेम खालामनो हानाय मोन्थाय दंमोन आरोखि नाथाय दा बाहेरायाव जानाय जेबो लामा गैया नोंथांमोन माने क्लेम खालामना हरनो थाखाय दा जोबोद दुखुनांथाव दा भिडिअआबो गोलाव जाबाय नोंथांमोनहा नैबे फंबायखौ जुदि बे नैबे जोंना बिपिन बसुमतारीखौ जेरावखि नुवा मानो नोंथांमोनहा प्लिज बहायबाफोर नुयोब्ला आरो फंबाय नोंबो जुदि मोजाङैनो दङ बहायबाफोर सोरजोंबा माने मानिबा दुखुआव नोङो न'खरखौ थगायनानै थाखोमादोंबा नों थाबैनो न'खरसिम कन्टेक्ट खालामनानै न'आव थांनांगौ आं बेखौनो आंनिफ्राय गुरै खावलायनानै दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर थेंक इउ